हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'जब इनफो यूट्यूब चेनेलाव दिनै सानडे दा स्किमनि सायाव लेटेस्ट आपडेट सफैदों बेखौ लाना फैदों नोंथांमोना बेखायनो भिडिअखौ हानायसेबां नायलां अब्लासो बुजिगोन आरो खायसे स्किप खालामो नायजोबा दा बेयावनो आन्दायो दा बेनिखायनो रांखौहाय मोननो गोनांखौ मोननो हाया दा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो पिएम किसान साख्रिनि आपडेट लोगोसे गुबुन गुबुन सरकारि स्किम लननि सायाव आपडेट मोननो हागोन दा बेयाव मोननै आपडेट दङ बेनो जाबाय सीएमनि आत्मनिर्भर स्किमनि सायाव नोंथांमोननो राङारि अनसुंथाइ आरो बेनिफ्राय केवाईसी लेन्ड सेटिंखौ जों बबेयाव खालामनांगौ पिएम किसान किस्ति मोननो दा बेनि सायाव लेटेस्ट आपडेट लाबोदों दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनो हागोन दा गोबाव खालामला जों थांसै डाइरेक्ट अफिशियेल साइटआव बेनो जाबाय फार्स्टआवनो जोङो नायगोन जे नोंथांमोननि सीएमनि आत्मनिर्भर स्किमनि सायाव स' बे साइटआ नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिसक्रिप्शनाव फैनो हागोन डाइरेक्ट दा जोङो सेलेक्ट जानाय जायखौ नायनोबा लगइन मोनसे अपसन मोनो जों बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना इन्टारभिउनि थाखाय सेलेक्ट जादों आरो जायाखै बा मा जादों जों बेखौ नायनोबा जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन फन नाम्बारा होनानै लगइन विथ अटिपि होनानै केपचा कड दङ बेखौ होनानै सेन्ड अटिपि होनाय लोगो लोगो नोंनाव अटिपि थांगोन आरो नोङो सेलेक्ट जानाय जायखौ नायनो बेयावनो नोंथांमोना श' जागोन स' बेनिफ्राय इन्टारभिउनि लास्ट डेटआ फैथारबाय बेनो जाबाय 30 जुन नोंथांमोना स्क्रिनाव नाय 30 जुनसिम इन्टारभिउ जाबाय थागोन नोंथांमोननि जायनिखि राङारि अनसुंथाइ हमना ला दाउ फिसिनाय अमा फिसिनाय गुबुन गुबुन सेक्टराव लादों जानांगौ नोंथांमोना फिसारि इन्डास्ट्रि बिउटि पार्लार जिखुनु जाया नोंथांमोननिया 30 जुनआ लास्ट डेट स' बेनिफ्राय नोंथांमोना बिनि उनाव 30,000 केन्डिडेट्सनो फार्स्ट फेज हिसाबै सेप्तेम्बराव खानाफारायाव लेंहरनानै चेक बुक होगोन होनना बुंदों आरो बेनि जाबाय थालांबावनाय माखासे 170,000 केन्डिडेट्स गासै 2 लाख होगोन नालाय बेनिफ्राय 170,000 केन्डिडेट्सनो नेक्स्ट फेजआव होगोन होननानै बिथांमोना फोसावबाय थ' बेखायनो नोंथांमोना फार्स्ट मोनगोन 1L आरो लोगोसे नेक्स्ट किस्ति मोनगोन 1L गासै 2 लाख मोनगोन फार्स्ट मोननायजों खामानि मावनांगोन सेल्फ हेल्प ग्रुप बादि बेनिफ्राय सेकेन्ड किस्तिखौ नोंथांमोना मोननो हागोन सार्भे जानानै स' बेनिखायनो नोंथांमोना लास्ट डेटखौ नायदो बेनिफ्राय सेलेक्सन प्रसेसा जाबाय थागोन नोंथांमोना जेब्ला टाइम जायो होमबासो मोनगोन एकाउन्टआव दा बेनो जाबाय नोंथांमोननि सीएमनि राङारि अनसुंथाइनि सायाव बिग आपडेट सफैबाय स' बेनिफ्राय जों नायसै पिएम किसान दा पिएम किसान 18 किस्तिखौ मोननो नोंथांमोना मा खामानि मावनांगोन दा 17 किस्तिखौहाय मोनबाय थांनाय बाराव बेनो जाबाय 18 जुन खालि मोनदों 9.26 क्रर फार्मार्सफ्रा आबादारिफ्रा बे रांखौ मोनबाय आरो लोगोसे नोंथांमोना नेक्स्ट किस्तिखौ मोननो मा खालामनांगौ खालामनाङा मानोना खायसे मोनासै नालाय खायसे मोनदों खायसे गोदाना मोनदों आरो मोनासै नोंथांमोना मा खालामनांगौ आरो गोजामफ्रा मोनासै मा खालामनांगौ दा जोङो स्टेटास नायनोबा नैबे निउआवहाय नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय बेनिफ्राय आइडि नाम्बारजों होनानै नायनो हागोन जुदि आइडियानो गैयाबा नोंथांमोना इउआर रेजिस्ट्रेसन नाम्बार दं बेयाव नोंथांमोना क्लिक खालामना हो स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना जेब्ला पिएम किसान एप्लाइ खालामदोंमोन ना अब्लाथाय फन नाम्बार एबा आधार कार्ड होदोंमोन बेखौ बेयाव होनांगौ बक्सआव बेनिफ्राय केपचाखौबो होनानै गेट डाटायाव लांबानो नोंनाव अटिपि थांगोन आरो आइडिखौ नोंथांमोना मोनफिनगोन जेब्ला अटिपिखौ होयो स' बेखौ नोंथांमोना होना लाबानो जाबाय बेनिफ्राय मेन प्रब्लेम केवाईसी बेनिफ्राय लेन्ड सेटिंखौ नोंथांमोना बबेयाव खालामनांगौ बेनिफ्राय आधार सेटिंखौ बबेयाव खालामनांगौ दा बिनि थाखायनो खायसे मोनाखै मेन प्रब्लेम केवाईसी बेनिफ्राय आधार सेटिं बेनिफ्राय लेन्ड सेटिं बे मोनथामनि थाखायनो मोना दा बेखौ जों खालामनोबा नोंथांमोना गाव गावबो होनो हायो स' बेखायनो जों बेक थांबाय बेक थांनानै जों मा खालामनांगोन केवाईसी मोनसे अपसन दङ जों बेयाव क्लिक खालामनांगोन दा बेयाव जों क्लिक खालामदो केवाईसीआव स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों गाव गावनो मबाइलावबो जों केवाईसी होनो हायो दा बोरै केवाईसी होनो हायो होनोबा जेब्ला नों एप्लाइ खालामदोंमोन आधार कार्ड होदोंमोन बे आधार कार्ड नाम्बारखौ बेयाव नोंथांमोना होनांगोन अके बेनिफ्राय जोङो सार्च अपसन मोनदों बेयाव क्लिक खालामबानो नोंनि नामा सफैगोन बेनिफ्राय केवाईसीखौ नोंथांमोना होनो हागोन नाथाय अटिपिखौ होनांगोन नोंथांमोना दा बे जाबाय नाम्बार 1 बिनिफ्राय फैबाय दाना लेन्ड सेटिं माने डकुमेन्ट्स आपडेट आरो जे नोङो फार्मार हिसाबै आबादारि हिसाबै नोंहा मोनसे हानि फोरमान थानांगोन ना स' बेखौ बिथांमोना लानाय जादों थांनाय बाराव सार्भे जादोंमोन बेयाव खायसे थालांदों स' बेखायनो बेखौ होनोबा नोंथांमोना हानि कागज एबा खाजोना रसिदखौ नोंथांमोना पाट्टा नाम्बारखौ होबानो जाबाय आरो बेखौ सोरनो होगोन बेनो जाबाय नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव सासे नडेल अफिसार बानायदों पिएम किसाननि दा बेखौ लोगो हमनानै नोंथांमोना आइडिखौ होनांगोन अके डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना होबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोना अफिसाव थांनानै लोगो हमबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांनि गासैबो डाटा डकुमेन्ट्सखौ साबमिट खालामजोबबानो जाबाय अब्लानो बे लेन्ड सेटिंआ जाना फैगोन स' बेनिफ्राय मोनसे जाबाय बेंकजों आधार कार्ड नाम्बारजों नोंथांमोना लिंक खालामनांगौ बे मोनथामनि थाखायनो नोंथांमोना पिएम किसान मोनाखै बे मोनथामा गासैबो अके थाबानो नोंथांमोना मोननो गोनां किस्तिखौ मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोननि केवाईसी होनाय दानिया फैबाय नोंथांमोननि फैसा सोनाय बेनो जाबाय नोंथांमोननि 18 किस्तिखौ माब्ला मोनगोननो दानिया नेक्स्ट किस्ति माब्ला सोगोन जों बेखौ नायनोसै हमना ला 17 किस्तिखौहाय एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव खनसे सोयो नालाय 18 जुनाव जों मोनबाय बेनिफ्राय दानिया फैबाय आगष्टनिफ्राय नभेम्बरनि गेजेराव मोनसे टाइम लायो माने बेयाव 18 किस्तिखौ नोंथांमोना मोनगोन स' बेखायनो आगष्टनिफ्राय नभेम्बरनि गेजेराव नोंथांमोना मोनगोन नालाय बेखायनो जायफ्रा मोनाखै स' दानिफ्रायनो खामानि मावना ला जाहाथे नेक्स्टआव नोंथांमोना एक्सेप्ट जानाय लोगो लोगो जाहाथे किस्तिखौ मोनफानो हायो थ' गोदानफ्रा खायसे थालांदोंबा नोंथांमोना नेक्स्ट किस्तिखौ नेक्स्ट सोगासेयाव मोननो हागौ एबा मोनगोन बायदि कन्डिसन मानोना गोबां टाइम
टाइम दं नालाय बे आगस्ट बिनिफ्राय नभेम्बरनि गेजेराव मोनसे सोगोन जायखिजाया नोंथांमोना सेप्तेम्बराव 18 किस्तिखौ मोननायनि चान्सआ दंसै दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे प्रसेस दा जायफ्रा बुजिबाय नोंथांमोना गोरोन्थि जुदि खालामना लादोंबा बेफोरखौ थाबैनो कारेक्सन खालामना ला होमबासो मोननो गोनां किस्तिखौ नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव मोननो हागोन